फिन एबसुनि गोख्रों खुद्रिसानाय हाबाफारि आसाम सरकारनि हेंथायै फिन खुद्रिसानो थांखि लादों एबसुआ जेब्लाबो बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंनाखौ लानानै बाथ्रा बुंबोदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो हारिनि मोनफ्रोमबो जेंनाफोर सुस्रांनानै होनो थाखाय सरकारनि हेंथायै सोमावसारबोदों एबसुआ। बेबादिनो फिन सरकारनि हेंथायै खुद्रिसानो थांखि लादों दुलाराय बर' फरायसा आफादा। फैगौ 8 जानुवारि खालि 3 घन्टा खुद्रिसानाय हाबाफारि खुंफुंनो थांखि लादों एबसुआ। बर' बिजों सोलोंथाइनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होनो थाखाय आसाम सरकारखौ नारसिननानै सुबुं खुद्रिसानाय हाबाफारि लादों एबसुआ। मख'नो गोनांदि मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय मावख'आव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम सोलिगोन बे खुद्रिसानाय हाबाफारिया। बे बाथ्राखौ मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोसावदों मिरु एबसुआ। बे खुद्रिसानायनि उनाव आसाम सरकारा बर' फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन।